14 सेप्टेम्बराव NDB नि गिबि मुंख्लं बि बांबुरगोरा बिथांनि मुङाव दिनैनि सानखौ NDB नि दैदेनगिरि बिथांमोना आरो दायो बारग' दैदेनगिरि बिथांमोना मुंख्लं सान महरै फालिबोदों आरो देग्लाय बोसोरनि मुंख्लं सानखौ काजियामातियाव जोबोद गाजा गोमजायै फालिदों। जों बेवहाय बयबो बाहागो लाफैदों। आङो NDB नि गिबि मुंख्लं बि बांबुरगोरा बिथांनि सोरगोआरि जिउनि खाथियाव आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। लोगोसे बिथांनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमानिसिम आंनि अनसायनायखौ बावहरदों आरो बिथांजों लोगोसे जेसेबां मुंख्लंफोर जोंनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांबाय साफ्रोमबो मुंख्लंनो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं बावहरदों। लोगोसे बिथांमोननि न'खरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अनसायनाय आरो मोजां मोननायखौ आङो बावहरदों। जोंनि हारियाव सेक्रिफाइसनि मोनसे जारिमिन दङ आरो बे मुंख्लंफोरनि थै आरो बिथांमोननि जिउ बावनायनि थाखायनो दिनै जोंनि माहारिया मुलुगाव गावनि राव थुनलाइ हारिमु आरो सिनायथिखौ लानानै थांनानै थानो हाबाय। जोबोद बादायलायनाय मुगायावबो रांखान्थि समाजखान्थि गासैबो बिथिङाव जोङो लासै लासै दावगालांनो हादों आरो बिनि थाखायनो जोङो माहारिनि साफ्रोमबो सुबुंखौ आं खावलायो जे जोंनि मुंख्लंफोरखौ जाहाथे रावबो बावनानै थाङा। जोङो सरकारनि फारसेनिफ्राय मुंख्लंफोरनि थाखाय गुबुन गुबुन हाबाफारि लागासिनो दङ। जाय मुंख्लं न'खरफ्रा एक्स ग्रेसिया मोनाखै बिथांमोननि एक्स ग्रेसियाखौ होनायनि थाखाय थाबैनो जोङो माखासे बेबस्थाखौ लागासिनो दङ आरो पर्यायक्रमे जोङो होलांगासिनो दङ। दा फैबाय थानाय समाव माहारिखौ दानांगौनि बेलायाव मुंख्लंफोरनि जि सिमांमोन मुंख्लंफोरनि जि थांखिमोन जे हारिया फारफ्रोमबो बिथिङाव जौगानांगोन। जों सरकार दानायनि उनाव जों हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेवहाय जेबो गोनो गोथो गैया। BTR गोरोबथाया 100% इमप्लिमेन्ट जानांगो। सिमाया सानजाहा अरनांगो। गामिया आरोबाव हाबबावनांगो आरो लोगोसे जिफोर गोहोफोरखौ मोनदों बे गोहोफोरखौ थाबैनो जोङो कनस्टिटिउसननि एमेन्डमेन्टनि गेजेरजों लाबोनानै हारिखौ गोख्रों मोनसे हारि दानो थाखाय जोङो खामानिफोरखौ मावगासिनो दङ। जेलाव थानाय बिथांमोननि थाखायबो जोङो जोबोद सिरियास। बिथांमोनखौ बर'नो थाखाय जोङो फ्रिकुवेन्टलि आसाम सरकार आरो भारत सरकारजों रायलायगासिनो दङ। दा बेयो मोनसे जुडिशियेल प्रसेस। थेवबो बबे खायदाजों एबा बबे पलिसिजों बिथांमोनखौ बर'नो हायो बेवहाय जोंबो रायलायनायाव जोङो बयबो एनि टाइम जोङो गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दङ। आंहा फोथायनाय दङ जोङो बिथांमोनखौबो खम समनि गेजेरावनो उदां अख्रांनि खाथियाव सिङाव लाबोफिननो हागोन आरो हारियाव जोङो आद्रा थानाय खामानिखौ जयैनो मावलांनो हागोन। बांबुरगोरा ट्रास्टआ माखासे NDB जोंहा माने जि मार्टियारफोर बिथांनि फेमिलि आरो दा जायफोर NDB बिथांमोन दङ बिथांमोन सोरबाफोर साख्रि मोनै बा गोबां जेंनायाव थानाय बिथांनि न'खरफोरखौ साख्रि मोनै बा गोबां जेंनायाव थानाय बिथांनि न'खरफोरखौ सामलायनो थाखाय नायनो थाखाय एफा एनै फरायनायफ्राव मदद होनायनि खामानिफोरखौ मावगोन। बेबायदिनो मोनसे गिदिरथार थांखि लानानै दानाय जादों। दा बे ट्रास्टखौ लासैनो जोंनि बारग' NDB नि बिथां दैदेनगिरिमोना बेखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो थाखाय हाबाफारि लादों आरो बिनि थाखायनो EM रनजित बसुमतारी बिथाङा 5 लाख आरो आंनि फारसेनिफ्राय 5 लाख 10 लाख रां ट्रास्टनो होनाय जादों। थेंक इउ। बे ओनसोलाव दखरा फरायसा आफादा मोनसे लाइब्रेरि बिथांमोना बुंदों। दा बेयाव 25 लाख रांनि मोनसे मोजां लाइब्रेरि लुनाय जागोन आरो ट्रास्टनि खामानियाबो सोलिगोन। गुबुन गुबुन माखासे लामा बायदिसिना होदों। खुलुमबाय लोगोफोर। नोंथांमोनाथ' नुबायानो जोंनि BTR नि चिफ प्रमद बर' सारा मा बुंलांखो। NDBफोर मुंख्लं जानायनि बागै मा बुंलांखौ मा खामानि मावगोन बेनि सोमोन्दै गासैखौबो खोनाजोब्बाय नोंथांमोना। जेन माने NDB मुंख्लंफोरनि सानखौल' फालिबाय थानानै मा जानो, जे मुंख्लं जानायनि फारसेल' फालिबाय थानानै मा जानो। जोंनि NDBफोरा माखासे जेलाव जोबनानै दोनजानायबो दङ। बिसोरनिबो खामानि मावनांगौ। माने गोथैनिखौल' खामानि मावबाय थाना मा जानो मुंख्लं जालांबाय माबा जालांबाय होननानै खामानि मावबाय थाबाबो माने गोजोननाया गैया जायो आरोना। साबसिन गोजोननाया दङ मायाव जे जेलाव जोबनानै दोनजानाय NDBफोर बिथांमोनखौ माने उदां अख्राङाव लाबोनो हायोबा अब्लानिया माने ओरैबायदि गोजोननाय थागोन। माने जिउआव बर'नि फारसे संग्राम खालामनानै माने जोबजानानै दोनजानाय केदारफोरखौ दिहुननो हायोबा माने जोबोर गोजोननाय थागोन आरो माने हाजार गोजोननायखौनो माने लाख'नाय बायदि बबेयाव दोननो माने बिनिफ्राय आरोबाव गोदोरसिन खामानि गैयि बायदि जालांगोन आरो जुदि गोथाङै थानाय जेलाव जोबजाना दोनजानाय NDBफोरखौ जुदि उदां अख्राङाव दिहुननानै लाबोनो हायोबा। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव खालामहरदो। आङो बेखौनो बुंनो सानो जे माने गोथैनिखौल' मावबाय थाबा मा जानो, गोथैखौल' फुजिबाय थाबा मा जानो। गोथैखौ फुजिबाय थाबाबो जेबो मुल्य
गैया होननाय बायदि आरोना मुल्य दोङो थेवबाबो गैया होननाय बायदि मानसिया बयबो थैखायो जाय जोनोम लायो बियो बयबो थैखायो खिन्थु गासैबो माने गावबा गाव मोनफा मोनफा मुं लानानै थैलाङो बिथांमोनाबो बेफोरबायदि मुं लानानै थैलांबाय बिसोरनि थाखायल' दुखु खालामबाय थाबाबो जाया माने गोथाङै थानायनि थाखायसो दुखु खालामनांगौ दा गोथाङैनो दोङो मानो बख'ना लाबोनो हायाखै बेसेबां खस्थ' जादों बिसोरसो मिथिगौ दा थैनानै थांबाय बा मुंख्लं जालांबाय बिसोर सोरगोआव मोनहैबाय जन्म लाफैफिनबाय बिसोरनि फारसे इसेबां माने साननांगौ गैयि बायदि आरोना साननांगौ हिस्ट्रि जानानै थादों बिसोरबो थाथों खिन्थु गोथाङै थानायनि फारसे बांसिन साननाया मोजां आरो मानो होनबा मानसियाथ' थैखायो माने जिब जुनार गासैबो जोनोम लानानै थैखायो बिनि थाखायनो थैनायनि बागै इसेबां गुरुत्त' होनांला जे गोथाङै दोङो बिथांमोननि फारसे जोबोर नाजानांगौ आरो गोख्रों नाजानांगौ बिथांमोनखौ बख'ना लाबोनो थाखाय माने सेस्था खालामनांगौ आरो दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामहरदो